मोनाबिलिनि बयखौबो गोजोन हामग्लायनाय बावहरबाय। दिनै आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों। बेनो जाबाय खन्थाइ आवरायनाय। खन्थाइनि मुङानो जाबाय हे बर' फिसाफोर। बेखौ लिरदों थरायना बुरबुलि बर'। दानियाबा आवरायनो जागायनोसै। हे बर' फिसाफोर, जाखांदो बयबो फारि फारि बर' हारिखौ जौगाहोनो। गावनि हारिखौ लाखिनो, गावनि बिजोंखौ फोथांनो जानजि खाफ्रादो, बिखाफोर दान्दो हे बर' फिसाफोर। बिर जोहोलाव जोहोलावजोफोर गोहो बोलो बाहायना हारिखौ बुहुमाव सिनायहोनो जुजिलांदो हानजा हानजा। हे बर' फिसाफोर, हारिनि थुनलाइ सोरजिदो। गावनिखौ दा नागार, सोलोंदो बिमानि मान लाखिनो। जाखांदो हारि गायसननो। खन्थाइया एसेनोसै। खन्थाइनि मुंजों खन्थाइजों जोबोर गोरोबफ्लेथारदों। बिथाङा सासे जाखांफुनाय लिरगिरि। बिथांनि लिरनाय आदब खायदाया जोबोर मोजां। बिथांनि मुं थंखौ आं दा बुंथ'लिया। बिथाङा हाजासे खन्थाइ सोरजिथों उनालासै आरो जोंनि बर' हारिनि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनानै लाखिथों। आरो आंनि खन्थाइ आवरायनायखौ मोजां मोनोबा आंनि चेनेलखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो हाजासे साबस्क्राइब खालामना हो। साबस्क्राइब खालामना होनायजों लोगोसे हाजासे शेयार खालामनानै हो। एसेनोसै दिनैनि खन्थाइ आवरायनाया। बाय बाय।